खुलुमबाय तामुलपुर जिल्लानि नैबे पश्चिम झारगाव बलकुसि गामिनि जग्गालयाव मैयानिफ्राय थामहिनबा 6 डिसेम्बर आरो दिनै 7 साननैनि जग्गाहुति होनाय आरो शास्त्र सावरायनाय हाबाफारिखौ लानानै बेवहाय मोनसे शास्त्र बिसार सभा जादों आरो बे शास्त्र बिसार सभाखौ मिरु सुरुप सिति प्रसार संसद सा सानजानि हांख्रायनाय आरो तामुलपुर जिल्ला तामुलपुर आंचलिक सुरुप सिति प्रसार संसदनि बानजायनायाव खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ जों बोसोरफ्रामबो लादों आरो लानायनि थांखिया जाबाय जोंहा 1905 मायथाइयावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया वेस्ट बेंगलनि कलकातायाव थांनानै परमहंस शिवनारायण स्वामीनिफ्राय वैदिक सनातन सत्य धर्मनि गांद' बिजाबनि सायाव उपदेश लानानै जों बर'फोरनि गेजेराव गाहायै बेखौ बै समनि गवालपारा जिल्ला बेवहाय फोसावजेन फैदोंमोन आरो बे फोसावफैनायनिफ्रायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बे सनातन धर्म एबा ब्रह्म धर्मनि दहाय लानानै बर'फोरनि गेजेराव मोनसे सिगनिफिकेन्ट एन्ड मेसिभ चेन्ज लाबोदों। जाय समाव बर' मानसिफोरा गुबुन हारिनि मानसिफोरजों मुगैजादोंमोन बेफोरखौ नुनानै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि गोसो गोरबोआव मोनसे गाबखांनाय फैदोंमोन आरो बै समाव बर' हारिनि गेजेराव जोङो मिथिनाय बायदि जेरैबायदि मोनसे गुलाय गुजाय थासारि जौ लोंनाय लेखा फरायि साखोन सिखोन थानो रोङि बेफार बानिज्य रोङि बेफोर गासै बुस्थुखौ सरजाबनानै गुरुदेवा बर'फोरनि गेजेराव बर' समाजाव हाबसननानै बे धर्मनि गेजेरजों धोरोम बिथिङाव आरो बिदिनो सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि बिथिङाव मोनसे मेसिभ चेन्ज लाबोनो हादोंमोन आरो गुबुन हारिफोरनिफ्राय जि मुगैजानाय मोनसे थासारि बे थासारिनिफ्राय बर' हारिखौ उद्धार खालामदोंमोन आरो मोनसे खोथाखौ बे समाव रायखांनाया गोनां जागोन जे माने गुबुननि थुनज्लायनायाव बर' मानसिफोरा बै समाव सिखाव खावनाय बायदि हाबायाव इनभल्भ जानायखौ जों मिथिदों। उनावहाय आरो बेखौ ब्रिटिश इन्डियान गभर्नमेन्टआ बर' जाथिखौनो क्रिमिनेल ट्राइब होननानै फोसावनो नागिरदोंमोन नाथाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बेनि आन्दोनि गासै बाथ्राफोरखौ ब्रिटिश इन्डिया गभर्नमेन्टनो गथि गथि फोरमायनानै होनायनि उनाव बर'फ्रा बे मोनसे गोसोम दागो क्रिमिनेल ट्राइब बेबायदि मोनसे सरकारि भाबै जि मोनसे माबा होनो नागिरदोंमोन मुं होनो नागिरदोंमोन बिनिफ्राय बर' हारिखौ रैखा खालामदोंमोन आरो दायो बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया फोसावफैनाय जि सत्य सनातन एबा ब्रह्म धर्म बे ब्रह्म धर्मनि गांद' बिजाबनि सायाव सोनारनानैनो सुरुप सिति प्रसार संसद सा सानजाया बे मिरु संसदनि सिङाव थानाय मोन 25 आन्चलिक बे मोन 25 आन्चलिकफोराव विभिन्न जायगायाव थांनानै मोनसे आध्यात्मिक बिथिङाव आध्यात्मिक प्रगतिनि खामानि मावनाय आरो मोनसे एवारनेस प्रग्राम बेफोरबायदि खालामबोबाय थादों। बे सुरुप सिति प्रसार संसदआ आध्यात्मिक बिथिङावल' मोनसे सांग्रांथि लाबोदों बे नङा सुरुप सिति प्रसार संसदआनो मोनसे बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे आफाद जाय आफादानाखि 1984 मायथाइयावनो दानि चिरां जिल्लानि रौमारि दावखा नोगोराव सिगांसिन प्राइभेट स्कुल फसंनानै माने जों बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइ होजेनदोंमोन आरो दायो बे सुरुप सिति प्रसार संसदआ बे मोनसे जायगायावल' बेबायदि सोलोंथाइ होनायनि बेबस्था खालामनायनि अनगायैबो जोंनि बे बिटिसि आरो बिटिसिनि बायजोआवबो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि सोलोंथाइ होनायनि बेबस्था खालामबोदों आरो इयुनावबो खालामलांबाय थागोन। दायो बे धोरोम फोसावनायनि गेजेरजों सोलोंथाइ गोसार होनायनि गेजेरजों जों बर'फोरनि गेजेराव मोनसे खोमसि फोथायनाय उदां बेबायदि मोनसे समाज दानो थाखाय जोंनि सुरुप सिति प्रसार संसदआ हाबा मावगासिनो दं आरो बेल' नङा फैबाय थानाय समाव गोबां माने जोंनि गोदोसोनाय जायगाफोराव थाङै थाङै थांनानै जोंनि सुरुप सिति प्रसार संसदआ ससियेल वेलफेयारनि खामानि मावदों सोलोंथाइ गोसार होनायनि खामानि मावदों जोंनि भक्तफोरनि जोंनि समाजनि फिसा फिसा जेंनाफोरखौबो सुरुप सिति प्रसार संसदआ माने जत्न सहकारै बेफोरखौ समाधान खालामनायनि मोनसे बेबस्था खालामदों आरो दिनैबो बेवहाय जोङो बुंनांगोन नैबे तामुलपुर गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जि पश्चिम झारगावनि बे बलकुसि गामियाव फैनानै मैयानिफ्रायनो
संसदनि गोबां धोरोमजों लोगोसे सोलोंथाइ बिदिनो समाज फोसाबनाय बायदि बायदि बिथिङाव सावरायनायजों लोगोसे माखासे सिद्धान्त लाबाय आरो सिद्धान्त लानायनि उनाव जों बेखौ फैबाय थानाय समाव मावलांबाय थासिगोन शास्त्रखौबो जोङो थोजासे सावरायबाय आरो मोनसे खोथाखौ आङो गोसोआव गोजोननाय मोनदों बे जाबाय जोंनि बे बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जि माने बोसोरारि शास्त्र बिसार सभा बे बोसोरारि शास्त्र बिसार सभायाव सिगां बोसोरफोरनिख्रुइ एबाराव माने भक्त आइ आफामोननि बाहागो लानाया बांसिन जादों आरो सद्गुरु नम बे 7 डिसेम्बर जे जोङो दा दिनैहाय बाहाय मोनसे आयदाखौ लानानै जेसेबांनाखि सा सानजानि सुरक्षित प्रसार संसदनि सिङाव थानाय आन्सलिकफोर दं जेसेबांनाखि जिल्लाफोरनि कर्मिफोर दङ भक्तफोर दङ प्रसारकफोर दङ दिनै बाहाय जमा जादों मैयानिफ्रायनो ओमफ्राय जोंहा बे धर्म आल'सनाया सोलिगासिनो दङ दा बेवहाय बे 7 डिसेम्बरनि तात्पर्यआ बेनो जोंनि जे जोबथा कलिकतायाव धर्मगुरु दंमोन शक्ति सदन खोले बाबा बे शक्ति सदन खोले बाबानि थैनायनि सानखौ जोङो सुरक्षित प्रसार संसदआ सा सानजाया बेखौ शास्त्र दिवस सभा हिसाबै जोङो सावरायो बाहाय फुंनिफ्रायनो जोङो आहुति होयो बिनि आगोल फैनायफ्रा जोंनि शास्त्र मथे अग्निहोत्रखौ होयो मोनाबिलियाव अग्निहोत्र होखांनायनि उनाव आबार कमिटिफोरनि सोमोन्दै संसदनि सोमोन्दै सावरायनाय जायो बेनिफ्राय उनाव अखानायै अखण्ड जग्य होनाय जायो अखण्ड जग्य होखांनानै दा जेनेबा सोलिगासिनो दङ जोंहा शास्त्र बिसार सभाया दा बे शास्त्र बिसार सभायाव गासिबो सत्य धर्मनि सोमोन्दैनो सावरायनाय जाबाय सत्य धर्म बा सनातन धर्मनि सोमोन्दै सावरायनाय जायो बे सत्य धर्म होनना बुङोब्ला बा सनातन धर्म होनना बुङोब्ला जे जिनिसा गोदोनिफ्रायनो दं दाबो दं देनांबो थाबाय थागोन बे अक्षय अबिनाशी बे अक्षय अबिनाशी जे शक्ति दं बेखौनो सनातन होनना बुङो बेखौनो सत्य होनना बुङो दा बे जिनिसखौनो जोङो बे शक्तिखौनो जोङो सावरायदों बेनिफ्राय जाहाथे बेखौ जोङो मुलुगनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों प्रसार खालामनो हायो आरो जोंनि जेसेबांनाखि कर्मिफोर दङ प्रसारकफोर दङ धर्मगुरुफोर दङ बिसोरनि गेजेरजों जाहाथे बे सत्य जिनिसखौ सत्य बाथ्राफोरखौ सत्य धोरोमखौ मानसिफोरनि गेजेराव बिश्वनि मानसिफोरनि गेजेराव मानबफोरनि गेजेराव जों जाहाथे प्रसार खालामनो हायो बिनि बेबस्था लानाय जायो ओमफ्राय जोंहा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन समायाव जोङो जेसेबां पुरहितफोर दङ जायखौ जों प्रसारक होनना बुंदों बे प्रसारकखौ समय समय मावबादा बिदिनो कर्मशाला पुरहित प्रशिक्षण बायदि खालामनानै जोङो जाहाथे धर्मफोरखौ मोजां प्रसार खालामनो हायो बिनि बेबस्थाखौ लायो आरो 9 जनसो दङ गासैबो बेनिफ्राय समय मोनाखिसै माखासेफ्रा सुबिदाखौ मोनाखिसै ओमफ्राय हयथ' फैगौ जोंहा माघी पुर्णिमा दङ बे पुर्णिमा समाव जोंनिनो जेनाखि आदिगुरु श्रीमद परमहंस चित्तरन्जन स्वामी बिनि थैनाय सानखौ बे ओइदिनखालि जों फालिनाय जायो बे समावबो हयथ' जोंहा जायफ्रा दिनैहाय सुबिदा मोनाखिसै बिसोराबो दिक्षा लानाय जायो दा दिक्षा होनायनि लोगो लोगो बिसोरो दिक्षा लानायनि लोगो लोगो न'आव थांनानै बै जे मोनसे निथि दङ परमहंस चित्तरन्जन स्वामीनि अग्निहोत्र होनाय अग्निहोत्रआ सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव जग्य होनाय जायो बे अग्निहोत्रखौ जायफ्रा दिक्षा लायो बिसोरो होनांगौ जायो बेनिफ्राय बेजों लोगोसे ध्यान धारणा जप दङ जप खालामनाय दं ध्यान धारणा खालामनाय दङ बिनि अनगायैबो आबार जोंहा उपासना दङ सुर्यखौ प्रणाम खालामनांगौ मन्त्रनि गेजेरजों मन्त्र बुंनानै बेफोरबायदि जप उपासना ध्यान धारणाखौ फोरोंनाय जायो आरोखि बे दिक्षा लानाय समाव दा दिनैहाय बे 9 जना दिक्षा लादों हयथ' खायफाबा बेखौ सुबिदाखौ लानो मोनाखिसै लानो सानदोंमोनब्लाबो जायफ्रा लानो हायाखै बिसोर उनावबो गावबागाव न'आवबो लानो हायो आरो बायदि बायदि बिदिनो बबेबा मोनसे धर्म सभायावबो लानो हायो आरो माघी पुर्णिमाया बिजनीनि साहा मालिपारा ना मा होनना बुङो बे जायगायाव जागोन आरो थिग खालामनाय जाबाय जायगाखौ थिग खालामनाय जाबाय रिसेपसन कमिटिबो दानाय जाबाय आरो रिसेपसन कमिटिया गोसोआव गोहो बोलो लानानै बेखौ दा मावगासिनोबो दङ आरो दाहाय नङाब्लाबो अन्थ'थ' 6000सो जोंनि जेसेबांनाखि ब्रह्म भक्त बा सत्य धर्मनि भक्तफोर दङ बिसोर गासैबो हौवा हिन्जाव गथ' गथाय बेवहाय
थांनायनि बेबस्थाखौ जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बिथोन हरनाय जाबाय आरो